उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि साखाथियावनो थानाय नैबे दैमु नोगोर बेवहाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया जोंहा गाहाय हाबाफारिया 10, 11 आरो 12 जानुवारिनिफ्राय जागोन। दा बिनि सिगाङावनो जोंहा बेवहाय जोंनि जि दिन्थिफुंसालि बेखौ 6 जानुवारियावनो जोंनि भारतनि सासे रायजो मन्थ्रि बिथाङा बेवहाय बेखेवफैगोन। दा जों बेवहाय फैनानै नुदों जे आथिखाल जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां 64थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिया जों जेसेबां सानदों बेनि बांसिन आवगायदों। बेवहाय थानाय गासैबो हाबाफारिया माने जेरैबायदि गोख्रै आवगायदों बानजाय आफादखौ जों बाख्नायनांगोन। आरो दिनै आं बे समाव बेवहाय फैनानै बानजाय आफादनो गिबियावनो साबायखरखौ बावदों। बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि, मावफुं आफादगिरि मुस्रि दावबायसा बर' आरो गाहाय लिरथुमगिरि जोंहा मुस्रि जौस्रां बर' आरो लोगोसे गासैबो बानजाय आफादनि बिबानगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोननो आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों बे समावहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। बेनाथ' दायो 80% बारा आवगायबाय आरो बेजों लोगोसे बे जाबाय बिथांमोना बानजाय आफादनि खामानिखौ मावदों। नाथाय बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जोङो सोर आलासि फैगोन फैया जोंहा दासिम 90% जाखाजोब्बाय। जोंहा दायो आलासिफोरनो लाइजामल' होनांसिगौ। इतिमধ্যे जों होबाय थादों आरो जोंनि गेवलां मेलाव जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गाहाय आलासि जागोन। जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन जोंनि बिटिआरनि मानिजाथाव गाहाय श्री प्रमद बर' सार बिथाङानो। आरो बे हाबाफारियाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथाङा थांखिजानाय बुंथिगिरिखौ लाखिगोन। बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मुंस्रि गपिनाथ बरगयारी बिथाङा। थिग बेबायदिनो जोंहा 11 जानुवारियाव जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनो गोनां थान्दैफ्रा सफैगोन आरो जों आसा खालामदों नैबे जोंनि बर' थुनलाइ आफादनि डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो गोनां जथुम्मायाव गासै 1700नि बारा थान्दैफ्रा बाहागो लागोन आरो बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि जागोन। आरो बे हाबाफारियावनो जोङो मिजिंथिदों जे जोंनि नेपालनि बर' फिसाफ्रा बेवहाय फैगोन जायखौ मेसे होननानै बुङो। जोंनि बांलादेशआव थानाय जायखौ जोङो त्रिपुरि होननानै बुङो बिथांमोना सफैगोन। जोंनि सोनाब बंग'नि बर' फिसाफ्रा बेवहाय सफैगोन। जोंनि मेघालयनि बर' फिसाफ्रा बेवहाय सफैगोन। दिल्लीनि बर' फिसाफ्रा सफैगोन। गासैबो फैनो थाखाय बेवहाय बयबो गोसो दुंलुब जानानै दङ। बेखायनो जोंनिफ्रायबो बानजाय आफादा जेरैबायदि खामानि मावदों बिथांमोना जेरैबायदि हास्थायदों जेरैबायदि लुबैदों बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जों नाजागोन जोंनि बे हाबाफारिखौ बोरै हायो जों मोजां खालामनो थाखाय। आरो मोनसे मोजां बाथ्रा बेनोबाव जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव जाफेरै खोनाफेरै नुफेरै मोनसे माने मोजां मोनसे जाथाय जानो थांगासिनो दं। बे जाहैबाय जोंनि बे जथुम्मायाव गासै 15 हादरनि जोंनि राष्ट्रदूतफ्रा बेवहाय सफैगासिनो दङ। बिथांमोना बेवहाय फैगोन आरो बेल' नङा आसामनि रायजो बेंगिरि बिथाङाबो बेवहाय फैगोन। छत्तीसगढ़नि रायजो बेंगिरि बेवहाय फैनायनि खोथा होदों। जोंनि बेनि अनगायैबो जोंहा बेवहाय गोबां माखासे आलासिफोर दङ। जोंनि साइन्टिस्टफोर बेवहाय सफैगोन। जोंनि थुनलाइगिरिफोर बेवहाय सफैगोन। गोबां लिरगिरि बेवहाय सफैगोन। जोंहा बिबुंगोराफोर बेवहाय सफैगोन। आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनसे बेसेबांबा गिदिर खामानि जों दिनै मावनो थांगासिनो दं। बे जाहैबाय जोंनि बानान खान्थिखौ जोङो बेनि बिजाबखौ जों बेवहाय बेखेवफैसिगोन। दा बेबायदि जों माखासे बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो खामानि मावदों। जों गासै 14नि बारा बर' थुनलाइ आफादा बिजाबखौ बेवहाय जों बेखेवफैगोन। आरो बेनि अनगायैबो गावबागाव लिरनाय गावबागाव दिहुननाय बिजाब बेवहाय गोबां बेखेवनाय जागोन। दा बेखायनो आं बुंदों जे बर' थुनलाइनि जारिमिनाव दिनैसिम आंनि जिउआव आं जि नुदों बुंनो थाङोब्ला बे उदालगुरिनि डिमाकुसिनि सिङाव नैबे दैमु नोगोराव जानो थांनाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बेयो मोनसे थारैनो जारिमिनारि जागोन होननानै जों बुंनो हायो।